गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। उदालगुरि जिल्लानि रौतायाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै जोखोम जानाय नखरखौ हाग्रा बिफाना लोगो हमहैदों। माजबाद ओनसोलनि हाग्रा बिफाननि मावख'गिरि मिन्टु बर'नि दैदेननायाव मोनसे हान्जाया हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै जोखोम जानाय जयन्त हाजरिका आरो मीनाक्षी सिंहनि न'आव थांनानै खौरां लाहैदों। जयन्त हाजरिकानि देहानि थासारिया जोबोद गाज्रि, जायनि जाहोनाव जयन्त हाजरिकाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि आइसिइउआव थिसननो गोनां जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय गंनै नखरनिसिम हाग्रा बिफाना संदाननानै सोंहैयो आरो बिसोरनो फाहामथायनि थाखाय माखासे राङारि मदद होनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 24 दिसेम्बरखालि हाग्रानि मासे मैदेरा रौतानि मोनसे गामियाव हाबनानै गाग्लोबदोंमोन। बे मैदेरनि गाग्लोबनायाव रौता बिसिडिसिनि बारग' चेयारमेन जयन्त हाजरिका आरो मीनाक्षी सिंह मुंनि सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादोंमोन। मीनाक्षी सिंहनि देहानि थासारिया दायो एसे मोजाङाव फैबाय, नाथाय जयन्त हाजरिकानि देहानि थासारिया दासिमबो गाहामाव फैयाखै होननानै मिथिनो मोन्दों। एलपिजि गेस बाहायगिरिफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। फैगौ 4 साननि गेजेराव एलपिजि गेसनि गेजेरजों मोननाय मुलाम्फाया बन्द जानो हागौ। एलपिजिनि गेजेरजों मोननाय साब्सिडिया फैगौ 31 दिसेम्बराव बन्द जानो थांगासिनो। बे फोसावथायखौ होदों गेस एजेन्सिआ। एलपिजिनि गेजेरजों मोननाय मुलाम्फाखौ मोनबाय थानो नोंथांमोना जुदि इ-केवाइसिखौ खालामाखैब्ला 31 दिसेम्बरनिफ्राय नोंथाङा एलपिजिनि साब्सिडिखौ एबा मुलाम्फाखौ मोननाय नङा। बेनि थाखाय नोंथांमोना गेस एजेन्सिनाव आधार कार्ड होनो नांगोन। जुदि इ-केवाइसिखौ खालामाखैब्ला 31 दिसेम्बरनि सिगां खालामनानै लादो। बे समाव साख्रि मोनै बेखार लाइमोनफोर आरो फालांगि मावग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। साख्रि गैयै लाइमोनफोरनो आरो फालांगि मावग्राफोरनो रांनि अनसुंथाइ होनो फोसावदों आसाम सरकारा। जाय लाइमोनफोरा साख्रि मावनो गोसो गैया एबा फालांगि मावनो गोसो, बै लाइमोनफोरनो रांनि अनसुंथाइ होनो फोसावदों सरकारा। बेनि अनगायैबो जायफोर फिसा फिसा फालांगि मावगासिनो बैसोरनोबो रांनि अनसुंथाइखौ होनो फोसावदों। मख'नो गोनांदि जायफोर फालांगि मावनो गोसो दं एबा जायफोर फिसा फिसौ फालांगि मावगासिनो दं बिसोरनो गिबियाव 2 लाख रां होनो थांखि लादों सरकारा। बेनि उनाव 2 लाख रांजों नोंथांमोना फालांगिखौ जौगाहोनो हायोब्ला 3 लाख रां, गासै 5 लाख रां होनायनि थांखि लादों आसाम सरकारा। अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनानै बे रांखौ मोननो हागोन होननानै फोसावना होदों आसाम सरकारा। बेनि गासै आबुं बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय प्रधान मन्त्रि आत्मनिर्भर आसनिनि वेबसाइटआव थांनानै मिथिना लानो हागोन। बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां। बर'फोरनि मोन 21 मुवा बेसादफोरा थाबैनो जि.आइ. टेग महरै गनायथि मोननो थांगासिनो। बर'नि आर'नाइ, गामसा, दख'ना, अनला ओंख्रि, नारजि ओंख्रि, नाफाम ओंख्रि बायदिखौ लानानै गासै 21 मुवा बेसादफोरा थाबैनो जि.आइ. टेग एबा जग्राफिकेल इन्डिकेसन सार्टिफिकेट मोननो थांगासिनो दं। बैफोर ओंख्रिफोरा बर'नि गुबै जाग्रा आदार आरो गाननाय जोमनायफोरा बर'नि हारिमु। बर'नि आर'नाइया आसाम नाङैनो आरो भारतआवनो गोबां हारि माहारिजों अनसायजानाय मोननो हादों। थारैनो आर'नाइया जि.आइ. टेग मोननायनि उनाव आर'नाइया गोख्रोंसिन सिनायथिखौ आरोबाव मोनफुंनो हागोन। मख'नो गोनांदि बर' आइजोफोरजों दाजानाय आर'नाइयावसो जि.आइ. टेगखौ होगोन। जि.आइ. टेग मोननायनि उनाव आर'नाइखौ 2 नाम्बार खालामनायनि रावहाबो राहा थानाय नङा होननानै बुंथिदों बि.टि.आर.नि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा। थांनाय 17 बोसोराव मावबोनो हायै खामानिफोरखौ फिन बि.पि.एफ. सरकारा फैफिनोब्ला मावफुंना होजोबगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों टि.सि.एल.सि.नि मासिगिरि थमास नार्जारिया। बे समाव हा रानना होनो हानाय आरो हायैखौ लानानै रोखा रोखायै फोरमायदों थमास नार्जारिया। थांनाय 17 बोसोराव बि.पि.एफ. सरकारा हा गैजायै रायजो राजाफोरनो 15,000ल' हानि फाट्टा राननानै होनो हादों। नाथाय प्रमद बर' दैदेननाय इउ.पि.पि.एल. सरकारा 3 बोसोरावनो 96,000निबो बारा हा गैजायै रायजो राजाफोरनो हानि फाट्टा राननानै होनो हादों। फिन आरोबाव फैगौ जानुवारि दानाव हा गैजायै रायजो राजाफोरनो 10,000निबो बांसिन हा फाट्टा होनो थांगासिनो दं होननानै थमास नार्जारिया बुंथिदों। इउ.पि.पि.एल. सरकारा 5 बोसोर आबुं जायैयावनो 96,000निबो बांसिन हा गैजायै रायजो राजाफोरनो हा फाट्टा राननानै होनो हाबाय। गुबुन फारसेथिं थांनाय 17 बोसोराव बि.पि.एफ. सरकारा 3,000 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों। बैफोर दाहारफोरखौ दिनै प्रमद बर' बिथांनि सरकारा सुख'गासिनो दं। दिनै प्रमद बर' दैदेननाय इउ.पि.पि.एल. सरकारा हाग्रामा महिलारि बिथाङा 3,000 कौटि रां दाहार खालामना गालांनायखौ सुख'यै सुख'यै 50% बांसिन दाहारखौ सुख'नो हाबाय प्रमद बर' बिथांनि इउ.पि.पि.एल. सरकारा होननानै बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों टि.सि.एल.सि.नि मासिगिरि थमास नार्जारिया।
दिपेन बर' बिथाङा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोननिसिम गोख्रों फिनजाथाइ होदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों, जुदि आं गोसोब्ला बि.टि.आर. काउन्सिल बिसायख'थियाव रौता बियाबावनो बिजाथि महरै गसंनो हायोमोन आरो गोसोब्ला बि.टि.आर.नि एम.एल.ए. बियाबनि जायखिजाया बियाबावनो एम.एल.ए. बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनो हायोमोन। दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोना बुंनाय बायदि गादिनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला आं साख्रि नागारनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावनाय नङामोन। दावराव देख्रेब बिथांनि बुंनाय बायदिब्ला बि.टि.आर.नि बिसायख'थिखौ गारनानै आं एबसुआव थानाय नङामोन। अमर सिंह ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदिब्ला एम.एल.ए. बिसायख'थि गेलेनो हायोमोन, नाथाय हारिनि थाखाय गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंहोनो थाखाय सरकारखौ नारसिननानै बर' हारिनि खामानि जौगानाय जाहोनोसो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै खामानि मावगासिनो होननानै बैफोर गोख्रों बाथ्राफोरखौ दिपेन बर' बिथाङा बुंदों। रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ मागोआव 10 लाख रायजो राजाफोरनो गोदानै रेशन कार्ड लोगोसेनो होबावगोन 5 लाख रांनि फाहामथाय लानो हानाय आयुष्मान कार्ड। बैफोर गोनां बाथ्राफोरखौ फोसावना होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। रायजोनि 10 लाख नखरफोरनो फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दान एबा मागो बिहुजों लोब्बा लाखिनानै रेशन कार्डखौ होनाय जागोन। आसाम सरकारा 12 जानुवारिनिफ्राय गेजेर थाखोनि नखरफोराबो रेशन कार्डखौ मोननो हागोन। थांनाय बोसोरफोराव बोसोरफायाव 2 लाख रांल' खामायग्रा सुबुंफोराल' रेशन कार्डखौ मोनोमोन, नाथाय बे बारनिफ्राय बोसोराव 4 लाख रां खामायग्रा नखरफोराबो रेशन कार्डखौ मोननो हासिगोन होननानै आसाम सरकारा फोसावना होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।